Galanan video, galanan begini. Hello everyone, खुलुमबाय गासिखौबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव पिन बरायनो बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। जों दिनै दै नायनो ओंखारदों आरोना। फाननै गुवारसिनावनो इनो। Akak buat saya, nggak lihat satar. Deh, tidak ini video aja ha. Ayo, मानसिफोरा न'निफ्राय दैलामावसो बांसिन हनै हाथाय बायदि जि बुरजा हनै मानसिया आयौ बयबो नायनो फैदों खोमा जोंहा दिनैसो फैनो रोंदों नै गासिमोन दैया खुजोब्बाय माबा जाजोब्बाय जोंनिया न'फ्राव दैफोरा थांलायलायनोसै चाइनानि भुटाननि माबा फैबाय दा एखान दैयाव फैबाय खुरखाबाय खाथि फैबाय न'आव सहैखानोसै गासिमोन दैया जि गिदिर देरबोखादों आयु नायलाय ओइयावसो रुगुङा ओरै खुरबोजोब्बाय आरो बैजोंबा माबायदिबाव भुटाननि दै फैनाया नै लोमबोगासिनो दङ बै Nah guys, mon, tuh ya. Video mana ini pegang? Kasih nur nih usaha gol. Gila jangan sengsaranya gila. Ayo, sab sumhai. Nanti sabun aku ayo, bisa saya jangan nih pateng bamtu. Ayu, mansur aja. Di naik fayda. Laga. Mana nahot? Nahop sensai. Oh, tang. Siri langjaनो लुगैदोंबा जाव हासुले माला गोलाव बानायलाय लांबाय आं Isinya nuat tuh kan, nuat singkap tangai ini, ya, nusun ya. Dong nana nih, kisah ngalang deh naik pinan lai, mana bisa? Nusun seksa nama. Tantu nang kubun nunai nih. Sonia ya. Nunggu tangpin nasi di nekangbai. Segala nanti video ngalan begini. Segala tuh. Nunggu tangpin nasi nih guys. Nekangbai di kau. Dia ada kujubai जोंहा न'खौनो खुरफैजोबनोसै बहा थाबावनांगौ सिन्था जाबाय आं
दिना हर सिगानायनि गोजा दैयानो नैयावबो दै दं जोंहा बेबो गिदिर जायो सम सम बेबो खुरलाबायनो नागिरो ना नांगौ नोङा मा खुदियो हाबदों खुजादों आं गोसा गोसा बुवासै इखौ दंफाङालायनो आस्लाव जायो नोंसिना आदु मुलाबो उनासो मोखाङाव नै इंबा नै एबं आथिं बाबाय गुदुने भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच थ' लोगोफोर आंनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'बाय नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनगोन बाय बाय लाभ इउ अल